नोंसोर सानखौ नुफेरबायना? नुबाय। ओमफ्राय बारखौलाय नुदोंना नुवाखै? बारखौ नुबायना? नुबाय। नोंसोर बेनिफ्राय जों मिथिबाय बारखौ जों नुनो मोना। बे जाहैबाय बिफां लाइफांनि थांलाय फैलाय बिलाइ दालाइ मावनायनिफ्राय जोङो मोनदाङो आरो आखाइखौ जों ओरै सिबोब्ला जोंनि आखाइयाव नांनायखौ जों मोनदाङो। बेनो बार। बैसागु दा आङो खेबसे फरायहोगोन दे मोजाङैहाय नोंसोर मोजाङै खोनासंबानो जाबाय। मुङा आंनि जोंमा कर'ना आंनि लोगो बियो आंनि आइ उदाङाबो आंनि लोगो बियो आंनि आबौ रोजाबो थब्ला दामना आबैया मोसायो इन्दि बिलाइ लाना। दाना जोङो जयैहाय दा जयैहाय जोङो खेबसे फरायनोसै आंनि बुंनो नुदों जोंमा मुङा आंनि जोंमा कर'ना आंनि लोगो बियो third round na ha 1 2 3 बेबायदि गोदान मेथाइ बा लेखायाव बिदि लिरनानै होनाय मेथाइ बहुत खननो रोङा बानायनोबो रोङा लिरिक्सफोर थेवब्लाबो जा हायो बैसागु ओइ बैसागु बोथोर गोदाना थांलायबाय बोथोर गोदाना फैलायबाय आयौ बोथोर गोदाननि बारा मोननानै दैमा दैसा बिफां लाइफां दाउमा दाउसा रंजाखांबाय हनै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय रंजालिनि दिनैनि बैसागु बोथोरावलाय बैसागु ओइ बैसागु थेंक इउ ओंखाम जानो लाइनाव थाबाय। गावहा मास्टार जानानै मालायखौ थगायबाय आरोना मालायखौ सिगिबाय। मेंगानायनि दहाय लायै लायै बिराद खामानि मावनाय जाबाय एसे मेंगाहोनोसै सानसेखालि गंसे जुनारसालिनिफ्राय मासे मोसा फिसाया लासै लासै सिरियै लामासिम ओंखारबोदोंमोन। मोसा फिसाया ओंखारबोनानै लामायाव थानाय गंसे बास गारियाव गाखोनानै बे आयदाखौ जोङो दिनै लागोन। दा बेवहाय फरानि मुङानो जाहैबाय माबिनो सान आरो बार। नोंसोर सानखौ नुफेरबायना? नुबाय। औ मानोना बियो सानजा ओंखारो बेनिफ्राय सोनाबहा हाबो जों बेखौ नुबाय। बेनिफ्राय बारखौलाय नुदोंना नुवाखै? बारखौ नुबायना? नुबाय। नुवाखैना? ओरैनो बारखौ नुवाखैनो। दे बारखौ नुबाय होनदोंना नोङो? औ बिदिब्ला बारा गोजाना गोथां? बारा गाब गैया सार बिफां लाइफां बिलाइ दं। औ मिथिगौलै दे जिरायदो। बारखौ नुनो मोना ना? जों बिनिफ्राय जों मिथिबाय बारखौ जों नुनो मोना। बे जाहैबाय बिफां लाइफांनि थांलाय फैलाय बिलाइ दालाइ मावनायनिफ्राय जोङो मोनदाङो आरो आखाइखौ जों ओरै सिबोब्ला जोंनि आखाइयाव नांनायखौ जों मोनदाङो। बेनो बार। दा बिदिब्ला जोङो फरायनोसै बार सान आरो बारनि फराखौ। लामानि नुथाय सेराव फांसे गेरेमसा बिफां सान आरो बारा बिफां सिङाव थानानै खोथा सावरायबाय थागोन। नोंसोर सानैजों मोनसे खामानि मावनि र' बिदि बुंनानै सान आरो
बारखौ मोनसे खामानि होबाय बेनो जाहैबाय मोनसे लामाजों सासे हान्थिग्राया कम्बल सि जोमनानै फैदोंमोन दा बेखौ बुंबाय बिफाङा बै लामानि हान्थियारिनि मोदोमनि सिखौ जायनो एंगार होनो हागोन बेनो देरहागोन दा बेवहाय गिबियावनो बारा जुरिजेनबाय गावनि बोलोखौ दिन्थिबाय बिनिफ्राय हायासै दावबायारिया गावनि मोदोमनि सिखौ बिराद गोरा हमथानानै लाबाय नङा बेनिफ्राय दानिया साननि Oh, get some fun. Alright? Dabayari जाहैबाय. दा एसे ना most of them are yeah. नों बुंबानो जागोन दा आंहासो बोलो बांसिन एसे मावहोनानैनो सिजों हाद्रि बाला बिरहोनो लांनो हागौ बेथ' जोबोद फिसा हाबा आं एसे रासिन दुंनाय होबानो बुहुमनि गासैबो जिब आरो बिफां लाइफाङा जाग्ला जायो आंनि खोथा खोनासं आं गोसो जायोब्ला बिफां लाइफां न' बां आरि सिलिंखार खालामनो हागौ बेनि सोलाय सोरनि गोहोआ रासिन मिथिनो थाखाय आनजाद लानि फै सान आरो बारा बिफांनि खोथायाव बुंलायो बिखौनो बांसिन बोलोगोरा होनना मिथिगोन बिदिब्ला जोंनि हाबाखौ जों जुरिनोसै दै आं जुरिबायानो Apa isi keluarin bapak di sekolah sampai sama lagi. हाया आंजों जानाय नङा आं गोबां नाजानानैबाबो मोदोमनिफ्राय सिखौ बोखारनो हायाखिसै सान दानिया नों नायजादो दे साना बिफांनि आंनियाव थानानै Usmai sekorong soalnya halia ini semua tuh mereka bekerja rika wansikan. सान आं जेनबाय नोंसोर दावबायारिनि मोदोमनि सिखौ बोखारनो हाबाय आंनिख्रुइ नोंनि बोलोआ बांसिन नोंनो बोलो गोरासिन सान नों देरहादोंब्लाबो गुबुन थासारियाव बारआबो देरहागोन थारै गाव गावनि हाबायाव गासैबो गेदेर जिब मुलुगाव साननि जेसे गोनांथि बारनिबो एसे गोनांथि दं थेंक इउ जिरायनानै लोगो बे बिफाङा एसे खेंख्रा जाबाय माने जों मा बुजिनो हादों बारखौ मोनसे जाबाय बारखौ माने मिथिगोन बिलाय मा मोनदों आंना गोसोआव बेनो बार दे आं लाखिनो हाया दे खिन्थु नै बेखौ खालामनो हायो मोनदोंना औ दे फुरा जाबाय Next out akaikan four. I think then four. Bottom then four. Next out four lagi na akaikan four. I think then four. Bottom then four. Next akaikan four. I think then four. Bottom then four. Thank you.